텔맨 एखमबा माबा मा होनो जालुखा ख्रेब बेबादिनो सोरबा मस्क' होनो सोरबा खासेव होनो सोरबा जयला जेन्टेलमेन होनो बिदिनो गोबां नाम मोनबाय आरोखि दा मा खालायनो नामफ्राथ' बयनावबो गोबां नाम थाखायो नोंसिनावबो बिदिनो सोरनाबा है हमला गुरला नाब्ला सिखो बांद्रोग्ला थाग्ला हान्थु गराय मैदेर सिखो उदै बिदिनो थायो दा आंना बिदिनो गोबां नाम मोनबाय आंनि बिमा बिफाया बिराद रायोलै आंखौ फाग्लाया बिदिनो गाबाय मा नोमा ओ नागालेण्ड मेघालया कार्बि आंलं न'खाजा बखाजा खेलायावनो ओंखारदों लामाया लिमोनद्रा Mau sih dah kamu. Sehingga sehingga. Jadi ala siap punya sini ada siap. Bapa hendak lagi. Aku di mana siapa ni? Pangla ala siap kalu. 아주 좋아요. 아주 네 시커봐 나 같이 봐. 내 호로호로지로 비란 무섭고 이거 가운데 어디 정말에 먼저 가대 무섭 시커 피면 나 이 시험 부져 두고 나 주디